खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव मोनाबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। फैगौ 2023 नि मार्चआव जानो गोनां मेघालया एसेम्बलि इलेक्शननि थाखाय साखाफारा जानायखौ दानिफ्राय नुनो मोन्दों। बिसायख'थिनि खालारा रोखा एबा थि जायाखैब्लाबो मेघालयनि राजखान्थि हान्जा एनपिपि, मेघालया प्रदेश कंग्रेस कमिटि, बिजेपि आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाखौ साखाफारा जानाय नुनो मोन्दों। हादरसानि आयेन आफादनि बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां गावबागाव बिजाथिफोरखौ थि खालामनाय एबा सायख'नायाव राजखान्थि हान्जाफोरा मुखुब जादों। बेबादिनो मेघालया हादरनि रुलिं पार्टी एनपिपिनि आफादगिरि एबा मेघालयानि गिबि मन्त्रि कनराड सांमाखौ गावनि हान्जानि बिजाथिफोरखौ मैया लोगो हमनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं कंग्रेस राजखान्थि हान्जाखौ फैगौ 2023 नि बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय बिजाथि महरै सा 40 बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बिसायख'थिनि खालारा थि जायाखैब्लाबो फैगौ 2023 मायथाइनि मार्च दानाव खुंफुंजानायनि जाथावथि दं होननानै खौरां मोन्दों। दुलाराय मेघालया हादरसायाव गासै मोन 60 मासि एबा बियाबनि थाखाय जागोन मेघालया आयेन आफादनि बिसायख'थिया। लोगोसे मख'नांगोन दि मेघालयाजों लोगोसे 2023 मायथाइयाव भारतनि गंथाम हादरसा नागालेण्ड, कर्नाटक आरो त्रिपुरायाबो आयेन आफादनि बिसायख'थि एबा एसेम्बलि इलेक्शना जागोन। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आंगो बिमा हिराबेन मदिया दिनै रुंसारि जाबाय। थांनाय साननैसो सिगांनिफ्राय मोनसे बेरामाव गोग्लैनानै आहमेदाबादनि फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय दिनै हरखाबै रुंसारि जाबाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि आंगो बिमा हिराबेन मदि बिथाङा। बिथांनि थैनायाव दुलाराय हादरनाङै दुखु मोननाय फोरमायदों। मुलुगनि सासे मुंदांखा ब्राजिलियान जोलुर गेलेगिरि पेलेआ मैया रुंसारि जाबाय। केन्सार बेरामजों जुजि बिथाङा मैया 29 दिसेम्बराव 82 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बिथांखौ मुलुगनाङै पेले मुंजों मोनथियोब्लाबो बिथांनि आबुं मुङा इडसन एरेन्स डु नास्किमेन्ट'। बिथाङा मुलुगनि गेजेरावनो बयजोंबो सिनायजानाय सासे मोजां फुटबल गेलेगिरि। ब्राजिलनि पेले आरो बिथांनि हानजाया 1958, 1962 आरो 1970 मायथाइनि फिफा वर्ल्ड कापआव खेबथाम देरहासार जानो हादोंमोन। बिथाङा 1 जानुवारि 1995 निफ्राय 30 एप्रिल 1998 सिम ब्राजिलनि स्पर्ट्स मिनिस्टारबो जादोंमोन। 1940 मायथाइनि 23 अक्ट'बराव जोनोम मोननाय मुंदांखा फुटबल गेलेगिरि पेलेआ मैया थामहिनबा 29 दिसेम्बर 2022 आव 82 बोसोर बैसोआव केन्सार बेरामजों रुंसारि जाबाय। बिथांनि रुंसारि जानायाव मुलुगनाङैनो दुखु फोरमायदों।